Hello guys, welcome back to my channel and my new video guys. दायोहाय जोङो माबा आलांगियाव थांनो नागिरदों आरोखि ना आजा लोमजानायखौ नायनो नागिरदों दासान्दि लोमजानाय जागासिनो ओमफ्राय दान्थासाबो एसे गाहांबाय ओमफ्रायो बे आजानियाहाय माबा मोदोम बुनाय माबा बिदि जादोंनो आरोखि ओमफ्राय दायो मोदोम बुनाया एसे हामहांबाय होनदों ओमफ्राय दायो थांसै जों नायसै ओमफ्राय गासिनो आंनि खुगाया खहे जादों आरोखि ना मानसिफ्रा सावहोदों आंखौ आं बयखौबो रायो नालाय रागा जोङो नालाय एसेयावनो ओमफ्राय ओंखायनो बे खहे जानांगौ होननानै सावहोदों खोमा ओंखायनो बिदि जाबाय मनिया नाहरगासिनो ओमफ्राय गाइस बे नङा ओरैनोसो होनदों आङो बिदि साव नङा आं माबा खालामजादोंमोन बेनि रिजनखौ आं नेक्स्ट भिडिअआव खिन्थागोन स' नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय थाबैनो लाबोगोन नेक्स्ट भिडिअखौबो ओमफ्राय दायो थांसै नै न'आ एसे जाहांबायनो ओरै फारसेथिं दंबावो न'खौ आं मालाबा लाबोगोन आरोखि भिडिअ ओमफ्राय दायो थांसै जों टाउननिफ्रायनो दासो फैदोंमोन ओमफ्राय मोनसे भिडिअखौ आङो माबाथ'वासै एसे पार्ट खालामनानै हगारदों बैखौहाय ओमफ्राय दायो गोदान भिडिअ सुरु खालामबाय आरो बेनो ड्रेसाबो नै ओमफ्राय आइनाबो बेनो बारा गोबाव जाखायाखै नालाय ओमफ्राय डाइरेक्ट थांफिनसै एसे मोनाबाय नालाय माने मोनानोसैयानो ओमफ्राय मोनाबाथाय बारा क्लियार नुवा आरो मबाइला आंनिया दाम खमनि नालाय आरो बहाथो खुगाया दहायथ' माबा बिदिबो खालामनो हायामोनलै ओमफ्राय दायो एसे मोजां जाबाय एसे बुनायाबो खम नुदोंना नङाबा दहाय बांसिन बुदोंमोन ओमफ्राय थांसै दायो आयंआ माइ जावदों मोनायाव दासो दुगैनो नागिरदों गारिया ओमफ्राय नाया आइनिया गेदा मरनि दहाय लासिं जाखादों गासै थांसै ओमफ्राय नैबे साबिखौहाय दहायो जोङो माबायाव खान्दा बाजारावहाय दोननानै थांदोंमोन ना गारिखौ ओमफ्रायो गारि साबिखौनो लांफानो बावदों आरो गारियाव सोयैनो गालांफ्लांदों जानला मोनलासो सोरबा लांबाथ' आरो गैलामोन जों लागोथिं बारा सिखाव गैयालै गाइस ओंखायनो लाङाखिसै जोंनिया सासे लोमजाबाथाय गासिबो फारि लोमजालांजोबखायो आरोखि फारिखा खुगाखौनो एकदम बोरैबा नुबायगासिनो ओरैनो आरो थांबाय गाइस नायलाय आइनाया माबायसा थायो गोजौखौसो खिथिहरनाय जायो आरोखि ना माबा मा होनोमोनलाय मानसिफ्रा नायजोबखायो ओमफ्राय आइनाया बोरै जाखो ना खालामफ्लांदों बिदि साननानै नायोना मायो मिथिया ओमफ्राय मिनियो आरोखि ना ओमफ्राय उफाय गैया गाइस गोरा जानानै थाबाय बेखौ फिदिंफिननोबो हाला आरो ओमफ्राय गाइस नायदो भिउसआ बहुत मोजां ना लामायाव बिदि थाबायनो बहुत मोजां मोनो आं बिदि रडआव आरोखि ना ओमफ्राय जोंथिंथ' गैया ओमफ्राय बहाबा थांनायाव बिदि नुबा बहुत मोजां मोनो आङो मिटाराबो गाज्रि जाबायलै गाइस गारिया मोनफैबाय नै दायो थांथारनांगौसो बिराद लामाया चल खोमसिखौल' नुलाजोब्बाय नै हामबाय मैखुनखौ आं दहायो नुबोखादोंमोन आं लानोसै ना मालाय बायजोबखाबायबा अबाव नुवा थिनालियाव ओमफ्राय बैनाबो लकेलमोन दां फिसासो ओमफ्राय नायजाखाला नै हामबाय एसे ओमफ्राय दायो मिनिगासिनो डाक्टारनिफ्राय दासो फैदोंनो दहाय दिनैसो दांबानो सायोमोन ना आखाइफोराबो सिथरबो जादोंमोन सिथर मा बिदि मबाइलखौ दे लादो दे थाखुमागासिनो सासेमोन ओरै थांबावबाय आयसो गावहालाय नोंबो फुनगोनथ' बेबायदिनो थांसैया आंखौ जोंनो थांसै आजा गोदा थांफानोना संगिना थाङा अहाय सोलोंदों टिचार्स दे मोसानो खोमसि खोमलावसो जालाजोबखायो थाङो जोंनाव थाङो जालाजोब्बाय नै खेबखोनो थुरा दिलाय दा थुरा बेखौनो गानो देलायखानायसो नों देलायनानै थाखादों
थुदो होमबालाय सिन्देला बोरै सिन्देला गैया सिन्देल गानाबा लांफायालै जोंहा लांफानांगौ नै बेखौ मावजिखौ लांफानोसै जोङो दे मावजिखौ लांफाया गाइस दायो सौहैबाय न बहुत खस्थ' फैनांबाय लाइटआ दाख्लै जादोंमोन आरो ओंखायनो जों थांदोंमोन मोनासि जाखाबाबो थांदोंमोन जों लाइटआ जादोंमोन ओमफ्राय दाख्लै ओमफ्राय दिनै लाइटआ जाफिनासै बहुत खस्थ' मेगनाबो बारा नुहुरनो नागिरला आङो मेंजोबलायबाय दासो सौफैदों ओमफ्राय गाइस दायो खुगाया एसे सिदा जाहांबाय आरोखि ना आंनिया ओमफ्रायो आरो थांबावबा आरो सुबावगोन आरो बिदिनो खहि जाबावगोन सानसे साननै थानानैबो एसे मोजां जागोन आरोखि ना मोजां जाफिनगोन ओमफ्राय फार्स्टआव बिदिनो जागोन आरोखि सानसे साननै सानथामसोआ बिदिनो खहि जागोन मा होनदों मिन्थिबाय आंखौ गाइस मानसिफ्रा खहि जाबाय नालाय सोर लांबावनांगौ नोंखौ बिदि होनलायलायो ओमफ्राय बे पारमानेन्ट थायाना पारमानेन्ट थायोबासो बिदि होनजागौमोन मानसिफोरा बेयावनो टेबोलाव ओमफ्राय गाइस भिडिअखौ दिनै बेयावनो फोजोबसै नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ सो माच बाय बाय